खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गेदेरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेदाम ससि ब्रह्मआ गावनि राफोद आखाइजों सुजुनाय दोंसे खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो। खन्थाइनि मुङा आं बर' आइजोसो। गोदान मुगानि गोदान ग्लबेलाइजेसननि गोदान बारजों बिलिरजानाय बर'नि थैजों गेलेनाय आं गोदान बर' आइजोसो। थाया आं नाव एरसो गाननाय दख'नाया जोमनाय फास्राया आंनि बर' हारिनि आर'नाइ आगरनि मावनाय दांनाय दानाय लुनाय संनाय खावनाय जानाय लोंनाय धोरोम फालिनाय बर'नि थैजों उजिनाय। बोदोरा मालायनि सालाय खालामा आं गारलाय जलाय खालामा आं थांलाय फैलाय धोरोमा आंनाव हाबखाबाय गथ'नि बिमा आं जाखाबाय रायजो जानायाव बोलो राबाय जें जाबोरजों दिन थांखाबाय सुखु दुखु सहायनो हाखाबाय नांलिया रावनिबो गोनांथि जालिया रावनिबो जाथि दाजाबदोन सानखान्थि खालामखाबाय फिननाय थि बेखायनो बुंदों आं थैया आंनि गुबै बर' हारिनि रावा आंनि बर'नि सोलेराबो आंनि बर'नि धोरोमा आंनि बाथौनि। दिनै नोंथांमोननो जोंहा मेदामा आं बर' आइजोसो ना बे खन्थाइनि गेजेरजों माने सासे बर' आइजोनि ना गियान नङा होमबा जा सहायनाय ना बे गुननि सायाव लिरबाय आरो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबाय। गोदान मुगानि सासे बर' आइजोआ माबायदि जानांगौ नङा होमबा जेनेबा बर'नि जा हारिमु ना हारिमुनि सायाव धोरोमनि सायाव हारिमु जेरै गाननाय जोमनाय ना बा सासे न'खर बेंनायनि सायाव सासे गथ'नि बिमा महरै आरोना माने आं बर' आइजोसो होननानै बुंदों बर' आइजोआ माबायदि जानांगौ नैबे खन्थाइयाव बिथाङा लिरबाय आरोना जेनेबा धोरोमा बाथौ नङा होमबा जोंनि गाननाय जोमनाय बर' हारिनि हारिमु जेनेबा लांगा दख'ना नङा होमबा आर'नाइ फालि थिग बेबायदि आरो बर' आइजोआ मा संनाय खावनाय दानाय लुनाय गासैबो जेरैथिंबो आखा फाखा नङा होनबा बेबायदि जानांगौ होननानै बर' आइजोनि आखल आखुखौ बिथाङा नैबे खन्थाइयाव बेरखांहोदों आरोना आरो नैबेयावहाय बिथाङा जेनेबा संसार जानायाव नङा होमबा गोबां जेंना जेंसि माने सहायबोखाबाय आरोना आरो बेवहाय रावखौबो गिनांगौ गैला रावनिबो माने हेफाजाब लाया आरोना जेनेबा सासे बर' आइजोआ ओरैबायदि माने गावखौनो राफोद माने खालामनानै संसार जालांनांगौ आरो होमबा बेबायदि दुखु सुखु सहायनो हानांगोन बेबायदि आरो मावनाय दांनायाव रोंखा राखा जानांगोन बेखौ बिथाङा गुबुन हारिनि रावखौ गावनि फिसाफोरनो फोरोंनाङा गुबुन हारिनि रावखौ गावनि न'आव बेबहार खालामनो नाङा रायज्लायदावनो नाङा नङाब्ला गथ'फ्रा थारमाने सोलोंलाङो दिनै रायज्लायदाव गाबोन रायज्लायदाव गथ'फ्रा थारमाने गुबुन हारिनि रावजों आरजालाङो गावनि रावा बिमा रावखौ बावगारलांनाय जायो बेनिखायनो जोङो थारमाने बिमा माहारिफ्रानो गाव गावनि फिसानो गावनि बर'नि गावनि गुबै रावखौ फोरोंनांगौ फोरोंजेननाय गाननाय जोमनायखौबो फोरोंनांगौ गावनि बाथौ धोरोमनि बागै दाथ' गोबाङानो मा खृष्टान मिसनफोराव दोनहैनानै माने गावनि असे धोरोमखौ बावगारहोनाय बायदि आरोना बेबायदि आरोना जोंनि गामि गफानि आइजो माहारिफ्राबो थारमाने गावखौनो फरायनार बायदिसो खालामनो साननाय बायदि जोङो नुहुरबाय बेनिखायनो बे खन्थाइनि गेजेरजों आं बर' आइजोसो नि गेजेरजों आं फोरमायथिनो सानदों आरो जाहाथे बर' आइजोफोरा जोङो गासिबो गाव गावनि हारिफोरनि नेम निथिखौ गारनो नाङा आसार खान्थिखौ गारनो नाङा बावनो नाङा गावनि रावखौ बर' रावजों फोरोंनांगोन बर' रावखौ अराय रायलायनांगोन बेसो जोंनि बर' आइजोफोरनि गुबै मावनांगौ हाबा बयनिबो गिबियाव माने गावनि गथ' गथाय बा गावबो माने गावनि बर' रावखौ जों सिगाङाव लाग्रोनांगोन आरो बेनि उनावसो जोङो गुबुन रावखौ फोरोंनांगोन आरो होमबा रावखौथ' जोङो गासैखौबो रोंनो नांगोन नङा होमबा थेवबो माने रायज्लायनायफोराव जेन गावनि बर' रावखौनो बाहायो
गुबुनजों रायज्लायनोथ' जोङो गुबुन रावनिबो रोंगौथि थाखानांगोन थानांगोन थेवबो आरोना खायसे ओरैबायदि दं माने गावनि बर'खौ रायनो रोङा आरोना गथ'फोरा बेबायदि आरोना जों बेबायदि जाया बेखौल'सो बुंदों आरोना माने गुबुन रावखौदि रायज्लायथारनाङा बे नङा रोंनांगौ फरायनांगौ सोलोंनांगौ बेखौ माने सोलोंनाङा होननानै बुङाखै आरो जों माने गुदि सोलोंथाइयानो गासै न'खर गावबागावनि न'खरा थारमाने बिमायानो गासै रावखौ फोरोंजेननायनि गुदि बेनिखायनो जोङो बिमानि खुगानिफ्राय दै लोंनाय ओंखाम जानाय बेफोरखौ जोङो फोरोंग्रोनांगोन आरो माने शिक्षाया न'खरावनो जाग्रोनांगौ न'खरावनो जाग्रोखायो मेसेज होबाय आरोना आं बर' आइजोआ माबायदि सहायनाय बुंथानांगौ माबायदि जानांगौ बेनि सायाव बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायलांबाय गोबाङानो बे खन्थाइखौ फरायखांबाय जानांगौ बिथांनि बे गाबोनखौ नेनानै मानो थायो सेबखांनानै माने फोसावखांबाय आरोना गोबाङानो फरायखांबाय जानो हागौ आरो होनबा मिथिखाबाय सोरबा बायनानै मोनदोंब्ला सोरबा फरायफ्लांदोंब्ला दानिया जोङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै आखायाव लाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय आरो जों दिनै बेखिनियावनो जोंनि भिडिअखौ फोजोबनोसै आरो गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय खुलुमबाय गोजोन्थों